So खुलुमबाय बयखौबो आं भिडिअखौ नैबेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आङो दा मालिबिथा एरियायाव दङ आरो नैबे लामानिफ्राय दा बेनिफ्राय आङो बाइकजों ओंखारबाय आरो नै ओमफ्राय चापागुरिनिफ्राय बासजों थांगोन सामथि गुवाहाटीयाव आङो 7 days बायदि थागोन 7 दिन बायदि माखासे ट्रेनिं दं ट्रेनिंआवहायनो माने भिडिअ फुटेजेस लानो भिडिअ बानायनो थाखाय लिंहरनायखाय आं दा थांगोन आरो तो गामि गोथौनिफ्राय गुवाहाटी सहरसिम सौहैनांगौब्ला माबायदि थांनाय जायो बा माबायदि थांनांगौ बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो दिनैहाय बे भिडिअआनो जादों आंनि माय जर्नी टु गुवाहाटी सिटी यस स नायलांबाय थादो इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदां भिडिअखौ नैबे जाहैबाय जनता बाजार बियो जनता बाजार आप मोसौसो हानजासे लोगो मोनबायलै माथो अके आनन्दनिफ्राय नैबेबायदि लामानि अबस्थालै लोगोफोर खिन्थु जोंनिजों ओरैबायदि हाद्रि बे दुपुस नांजोबखायो नै गस्ला लंपेन्टआव सेस देलायनानै ओंखारलाबो सेस ओमफ्राय खयला मैलानिफ्राय एसे मोजांसै आरो लामाया नै बिदिनो सिमेन्टनि नै खयला मैला सारियालि बे थांगासिनो दं आमगुरि मोनहां जाबाय नै बेखिनियावबो लामाया स्लिम उसुबिदा गैया ओमफ्राय आमगुरि बाजार बिराद बिजि दिनै बाजार दिन बुधबार आच्छा अके ओमफ्राय मोनबाय फैयै मोनबाय दा चिरां डिस्ट्रिक्टनि मुंदांखा दलां हाग्रामा दलां एबा हाग्रामा ब्रिज जायखौ बुङो बेखौ मोनफैबाय आङो नै दा मोनफैबाय चापागुरि टाउन मोनबाय नै ये चापागुरि सारिआलियाव गोम ओमफ्राय ट्राफिक जाम एबा ट्राफिकआव थाथ'नांबाय ओंखारफिनबाय होफिनबाय बेनिफ्राय आं आगदाजों हाबगोन गोजोनपुरि रड ओमफ्राय बै एसे सिगाङावनो आंनि लोगोनि रुम बे रुमावनो आङो बाइकखौ दोनथ'लांगोन जाहैबाय बङाइगावनि गोजोनपुरियाव मोनफैबाय आं नैबेयाव सासे लोगोनियावहाय बाइकखौ दोनलांथ'नायसै आरो नैबावहाय आराम दोनखाबाय नै दस्राफोरनिबो दंदां नै बिसोरबा गालांथ'यो ना मायो बेवहाय बे जोंमायाबो थायो नै बे एसे नेथोंसैलाय गारिखौहाय माने एसे डिउटि ओंखारफिनबाय ओमफ्राय डाइरेक्ट हटेल आर'नायाव आं एसे साननि जानायखौ जाना लाखानायसै आरो नैबे चापागुरि सारियालियाव जाबाय नै बर'नि खाना अमा बेदरजों माजों जाबाय ओमफ्राय दा थाबायबाय आं चापागुरि बास स्टेन्डसिम बेनिफ्राय जायै लोङै ओंखारबाय जानानै लाखाबाय बेनो जाहैबाय नै दा टिकेट काउन्टार चापागुरिनि आरो बेयो महायनि बास मोनो बेयाव माबा गहपुर तेजपुर औ गुवाहाटी मा सानजा थांनाय गोजा औ सानजानि गोजा सानजा थांनायनि मा नाम आदानिया अजित बसुमतारी नैबे आदाया बास काउन्टार बे जिरायखायो चापागुरियाव बिसोरजों जगाजग खालामनानै माने थांनो हायो अनलाइनबोथ' हासै आजिखालि ना रेड बासनि गेजेरजों अनलाइनजोंबो बुकिं खालामनो हायो ओमफ्राय बेवहाय अफलाइन नैबो फैनानै दानफैनो हायो आरो बे आदा मोना जिरायखायो बाव खयथानिफ्राय जिरायो आदा फुंनि 5:30निफ्राय जिरायोनो आदा मोना ओमफ्राय मोनासिम खयथासिम मोनो मोनायाव आंना माबा 3:40 बेलासि 3:40 आच्छा दा बेनो जाहैबाय चापागुरिनि बास काउन्टार सानजा मोखां थांनांगौ दङब्ला गहपुर तेजपुर गुवाहाटी बेफोरनि बासखौहाय नैबेयाव मोनगोन आरो गुवाहाटी बासाखौ फुङावब्ला खयथासिम 5:30निफ्राय आधा घन्टा आजिखालि एसे एभेलेबेलसिनसै बासआ बरिया बेनिफ्राय बेलासि खयथासिम मोनो गुवाहाटी बास 3:20 गुवाहाटी बास मोनो आरो दा बर्तमान ओमफ्राय ओरैनो लकडाउन माबा माबि बेफोरनि एसे माखासे स्ट्रिक्ट माबाफोर दं नामा? स्ट्रिक्टआ भेक्सिन नङाबा
mana? भेक्सिन सार्टिफिकेट नांगौ डाबल दस Double dose. नि भेक्सिन मोननै बेखौ नांगोन चेकिं खालामो नामा बासाव Checking बासाव होजों गुवाहाटियाव जादों। खालामनो हागौ जेराव मेराव खालामनो हागौ जेराव मेरावबो खालामनो हागौ। खालामनो हागौ औ बे भेक्सिन सार्टिफिकेट डाबल दसखौ नांथारगौ आरो दा हान्थिनोब्ला आरो हान्थिनो गोसो जायोब्ला बेखौ नांथारगौ दा स' एसे इनफरमेसन होबाय आं आदा नोंनि नाम्बारखौ शेयार खालामजायो नामा खोन्थाना होजायो 7086 111 579 बे आदा अजितनि आरो इमारजेन्सियावल' सोंहर नङाबा नाङा फाङा फन खालामनाङा ना माथो औ नांथारगौब्ला इमारजेन्सि जायोब्ला हेफाजाब नांगौब्ला माने बे नाम्बाराव कल खालामनानै आदामोनखौ जगाजग खालामब्लानो जाबाय आरो क'क्राझार टु गुवाहाटी मा अम्बिका बास बेजों थांगासै आरो आं स्टान्डार्ड खादा गारियानो इयो दा आङो टिकेट बानायखाबाय नै आदाया गुवाहाटीनि थाखाय दामाथ' 250 थाखा ने 250 थाखाल' एसि बास बियो ना एसि बास आरो बियो गरम बोथोरावहाय मोजां सुबिदा मोनगोन बे बासावहाय दा बर्तमानथ' थान्दा सिजन नालाय एसि नांलाया जेन'बा अब्लाबो माने एसि बासाथ' एसे साफासिन जायो क्लिन जायो नालाय बे आरो थांसै औ दे आदा औ होमब्ला ओंखारबाय दे बासा सफैबाय नै होमब्ला गाखोहैनायसो जाहैबाय आम्बिका मा आम्बिकानो बासा गारियाबा गोबावनि उनाव गाखोनायसै दिनै नैबे जाहैबाय नै नायदो नै मा आम्बिका बेखौ मा लिरदों आं सिनायलेलै किबा लिखिसे सिनि बुजिना फायमोन ओइटु किं अन रड बापरे बाप होमब्ला गाखोबाय नै गुवाहाटी औ बर' मैनि बरमा बे गारियावनो थायो बरिया थो दिनैसो नुबाय नै बेखौ लिरना होदों खिन्थु खोरखि साइड नांगौमोनलै आंनो एडजास्ट खालायना होदो 23 नाम्बार बोलो खोरखि साइड लागे दादा मबाइलाव नुबाय थायोमोन नायोमोन ना दे अके नैबेयाव ना बरिया दे बेगा आंनो गिदिरथारलै बहा दोननांगौ जाखो दे दोनजायो जेरावखिया नायदो नै बासा टिभि दंलायखायो है नै थाङो आदा डाइरेक्ट थांग्राफोरनि बांसिन गुवाहाटी होमब्ला जिरायनोसै थिगानो आंनि साइडआव दासो सासे हाबफैबाय नै सिना खालिमोन ना बिष्णुपुर ना गुवाहाटी बिष्णुपुराव थांगोन नैबे बिथाङाबो কি নাম আপনার রবে বিশ্বাস এটা কি গাঁও তো কি নয় আপনার ঘর দুই নং দারাঙ্গাপাড়া বিজনি এরিয়াতে বিজনি পার হয়ে যাবা লাগে আনন্দবাজার কয় আচ্ছা আনন্দবাজার 2 কিলোমিটার উত্তর রিজার্ভ थांबाय थादिनि होफिनबाय नै गेरगुवाबारिनिफ्राय गोजौ नायदो नै एसि ने नै ओमफ्राय मोनसे फेसिलिटि बावहाय चार्जिं पइन्ट दा मोनफैबाय जाहैबाय नलबारि बहाय रेस्ट ओइ आदा खय मिनिट लाखिगोन बोलाय बेयाव बेसे लाखि दा जानाय लोंनाय आरो पेसाब बेफोरदिनो आच्छा मा नाममोनलाय आदा नोङो मनि मुसाहारि दे बरमानि नायोना आंनि भिडिअखौ नायो नुबाय थायो दे बे नलबारि ना जायगाया नलबारि माबा खनामुथि सक होनो मा होनो खनामुथि बहाय साहा लोंनाय हासुनाय बाहेरायाव थांनायनि ने एसे रेस्ट कय घन्टा लाबावगोन गुवाहाटीसिम मथा-मथि 4 बाजियाव मोनहैगोन 4 बाजि 10 मिनिटसोआव मोनहैगोन दे
बेनो जाहैबाय नै बासआ जोंनिया स्पेशल बास जाहैबाय Ini. ड्राइभार अस्टाद पाइलट बेनो सालायदोंमोन जाहैबाय सिगाङावथ' गाखोनो मोनाखिसै ना कि नाम आपनार बलेन डेका खय बोसोर फरा एक्सपिरियेन्स মোটামুটি হল 19 বছর 19 বছর বাপ রে বাপ বড়িয়া দে এটা কন্ডাক্টর ভাইয়া কি নাম আপনার Muhammad Huzur Ali. মোহাম্মদ হুজুর আলী কি আছে 8471 981 404. ঠিক আছে হয়ে যাব दा बेयाव एसे बिदिनो परथा गुवार जाबाय नै ओमफ्राय उदैया दिम मोनबाय बिदिनो नै दा बाहेरायाव थांखांबाय साहा था लोंखांबाय गाखोफिनबाय जोंनि बासआवहाय स्पेशल बास ओइ बरिया बेलाय आसला नै नायदो स्पेशल ओरैहाय थाबाय टिभि खोमसिसो माथो फिलापखा आंनिल' खालिसोनि जायगाया सोमदोन बरगयारी दे टिभियाबो ओरैबायदिखा साउथ इन्डियानि सिनेमाल' हगारनो हाखायो ओरैबायदि इन्टारेस्टिं ओमफ्राय नैबावहाय टिकेट बुकिंनि नाम्बार दङ दे नैबाव नायना लानाय बेयावबो बुकिं खालामहरनो हायो ओमफ्राय दा गुवाहाटी सहर मोनहाङाव बेबायदि हाजो मोनहांजेनबाय आरो नै नायनो मोजां बेजों बेवहाय जों ब्रह्मपुत्र दैखौ बारथ'वाखै आरो दाबो बिनि सिगांनो बेबायदि हाजोफोरखौ नुजेनबाय ओमफ्राय दा जों हाबजेनबाय नै ब्रह्मपुत्र दैमानि सरायघाट दलां जाय मुंदांखा दलां ना सरायघाट येस नै बेलाय दा ओंखारबाय नै मोनफैबाय दे बाय ভাল লাগিল दे दा मोनफैबाय जाहैबाय जालुकबारि गुवाहाटी सिटीनि जालुकबारि बे जालुकबारियावनो गोबां मानसियाबो ओंखारबाय नै दा आं दा ओरै गाहायजों थांनोसै जाहैबाय नै बेजों नायदो एसे नै बिराद भिर जायो बेखिनियावहाय एसे दा नैबे अट'जों थांगासिनो एखे लेंथाबखाबाय 350 बिदोंमोन 200 टाका होबाय आङो नैबेवहाय कि नाम दादा आपनार अजित दास जों थांगासिनो नै अजित दास लानानै थांथोंसै आंखौ आमी कत যাব জানে না खारगुली ने दिबे ओनसोलाव होमब्ला गाखोबाय आं अट' साखा खबथाम अट'आव गाखोबाय आं नै बेलाय गुवाहाटी सिटीयावबो साखा खबथामा सोलियोलै नै वा This is Guwahati city moving from Jalukbari কয় বছর হল আপনি অটো চলোৱা এতে এতে মোৰ মোটামুটি অটো চলোৱা 8-9 বছৰ হ'ল 8-9 বছর হয় বাপরে বাপ অজিত দাস না অজিত দাস नामा बे एसे खम समाव लांगायसै आरो बियो आंखौ 200 टाकाल' लानो नागिरबाय गोजान जायो खिन्थु बेनिफ्राय दूर হয় एयारपर्टआ ना মোটামুটি আপোনাৰ 12 কিলোমিটাर লাগভাग হৈ যাব 12 किलोमिटार बिदिनो आरो दा एसे ब्रह्मपुत्र सेर थांगोन आरो जोङो ब्रह्मपुत्र ओरै साइडआव जाबोना ब्रह्मपुत्र दैनि साइड थांगोन ओमफ्राय ब्रह्मपुत्र खाथियावनोखा हाजोआवहाय आं थांगोन जायगायाबो बेखौ नर्थ इस्ट डाइसिसन ससियेल फराम नै बिदि माबा मोनसे सेन्टार आरो बेयावहाय थांगोन जि ट्रेनिं सोलिगोन बे ट्रेनिंआवनो आं भिडिअ बानायनांगौ नालाय भिडिअ खालामनो थाखाय खावलायहरदों बे हिसाबै फैनाय जादों बे आरो जायफ्रा दासिम मिथियाखै मानि थाखाय गुवाहाटी फैदों ओमफ्राय बेयाव आङो मथा-मथि सप्तासे बायदि थागोन आरो 8 तारिखसिम ट्रेनिंआ गाबोननिफ्राय 3 तारिखनिफ्राय 8 तारिखसिम फेब्रुवारि थ' नायलांबावदो गुवाहाटी सिटीखौ एसे
गुवाहाटी जुवा ना नर्थ गुवाहाटीखौ नैबेनिफ्राय औ उत्तर गुवाहाटी माने बे ब्रह्मपुत्रनि साहाबो गुवाहाटीया माखासे थाबावदों नालाय बेवहाय थाङोब्ला माने नैबेवहाय जाहाजफोर एबा नावफोर गाखोनानै थांनो हायो आरो बेनिफ्राय नै जागाथ' कि এইটো दादा पानबाजार शुक्लेश्वर घाट बे आरो जों पानबाजार मोनबाय आरो पानबाजार थाबाय नै बिराद भिरलै गुवाहाटी सहराना बिराद भिर एसे मोनाफैबाय नै सफैबाय खोमसि नुबाय नै बेनो जाहैबाय नै जेराव जोंनि माने ट्रेनिंआ सोलिगोन नै बेयावहाय हाजो गोजौआवसो सफैबायलै हाजो गोजौआव दा फाइनाली मोनफैबाय आङो नैबाव नै नेट्स नर्थ इस्ट डिसिजन ससियेल फराम रिसेप्शन ये है ना हाँ रेडी नेबो दंखासै नै वेलकाम टू क्रिशियल फाउंडेशन मेंबर्स